खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दा साननैसो बिराद भाइरेल भिडिअनि दावराव जागासिनो दं आरो नोंथांमोनाबो गासिबो मिथिखागौ। ओमफ्राय बेवहायनो मोनसे माने भइस रेकर्ड, सासे सिख्लाया माने मोनसे भइस रेकर्डिं खालामनानै शेयार खालामदों। बेवहाय जोंनि नामबो लाफादों, हेलेनानि नामबो दं, आंनिबो नामबो दं। थिग दं, सोरबाया जादों भाइरेल भिडिअ हा, सोरबाया जादों। बेवहाय जोंनिया जोंनि समाजाव आफादफोर दं, गोबां आफादफोरनि मानसिफोर दं। बिसोरो जाय भाइरेल भिडिअ जादों बिसोरखौ हम, बिसोरखौ साजा हो, मा साजा होनांगौ साजा हो, जोंहा बुंनांगौ जेबो गैया। बाट बे मोनसे भइस नटआवहाय उइदाउट एनि माने प्रुफ, माने जेबो मिथिया गारा नोंथांमोना दि जोंखौ इसिबां गाज्रि गाज्रि रायगासिनो दङ, इसिबां कमेन्ट होगासिनो दङ, बे मोनसे भइसनि थाखायनो। बे सिख्लायाबा सोर जों बेखौ मिथियाखै दासिमबो, नाथाय बे सिख्लाया जोंनि नाम मेनसन खालामदों आरो बे बुंदों माने जेनेबा उमुगा उमुग, मिथिंगाया उमुग, ओमफ्राय हेलेनानाथ' बिदि बेबायदि। ओमफ्राय नोंथांमोनाथ' जेबो मिथिया, जास्ट बिसोर डिसकास खालामदों। ओमफ्राय बे खोथाखौनो लानानै नोंथांमोना जोंखौ एसेबां गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामदों, माने थानो हायै बायदि कमेन्ट खालामदों। आरो नोंथांमोना जोंखौ जुदि माबा मोनसे मा होनो प्रुफ मोनदोंबा, दा जों बेबायदि आखुनि मानसिबा, जुदि जोंखौ बेबायदि आखुआव नुदोंबा नोंथांमोना जोंखौ हम, साजा हो, जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ खोथा गैया। नाथाय दिनै माने सामान्य उइदाउट एनि प्रुफ मोनसेल' माने बेबायदि खोथायावनो जास्ट सोरनिबा डिसकासनावनो जोंखौ माने बेबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरखो, बेखौसो जों दा दुखु मोनदों। मा जों नोंथांमोना मा रावबो बिब' बिनानाव बिमाफोर गैया नामा? जों नोंसिनि बिनानावफोर जाया नामा? नोंसिनि फिसाजोफोर जों जाया नामा? नोंथांमोना दि जोंखौ इसिबां गाज्रि गाज्रि कमेन्ट हरगासिनो, नोंथांमोननि थाखाय जोङो नंखाय खोथानि थाखाय जों बेबायदि कमेन्ट खालामजानानै रायजानानै जों बेसे दुखुआव दं नोंसोर मिथिगौ ना? नोंसिनि थाखायनो दिनै जोंनि फेमिलि, जोंनि न'खर बेसेबां स्ट्रागोल खालामनांगौ जादों। नोंसिनि थाखाय जों दिनै उन्दुनो हाया, नंखाय खोथानि थाखाय उन्दुनो हाया। आरो नोंथांमोना बुंदों माने नंखागौ बे, ओंखायनो दासिमबो क्लेरिफिकेसन भिडिअ लाबोनो हायाखै होननानै। नाथाय बे नंखाय खोथानि थाखाय जों मा खार'नाव क्लेरिफिकेसन भिडिअ लाबोनोमोन? मा खार'ननि थाखाय जों क्लेरिफिकेसन भिडिअ लाबोनो माने सानाखैनोमोन बे नङै खोथाखौ लानानै जों बेबायदि क्लेरिफिकेसन भिडिअखौ लाबोगोन होननानै। नाथाय ओरैबायदि बारा जाबाय नोंथांमोननि बुंनायफोरा, स' जों दा लाबोनांबाय। ओमफ्राय मा नोंथांमोना बर' इन्डास्ट्रियाव बर' फिल्म नाया नामा? मोखांखौ सिनाया नामा? सोर एक्ट्रेसनि मोखाङा माबायदि, सोर एक्ट्रेसा माबायदि, हेलेना एक्ट्रेसा माबायदि, बेखौ मा बर' फिल्म बर' सिनेमा नाया नामा नोंथांमोना? नोंथांमोना दि सोरनिबा भिडिअखौ लाबोनानै स्क्रिनशट मारिनानै एसे अबेबा एंगोलजों एखे जाबानो दि स्क्रिनशट मारिनानै दि हेलेना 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 हेलेनानि भिडिअ नांगौ नामा? हेलेनानि फुल भिडिअ आंनाव दं, हर। मा खोथा जाखो बियो? नोंथांमोना मा नाया नामा? मानसिया माबायदि सिनाया नामा? जे नु जुनथु भिडिअआ हेलेना नंखायानो, अलरेडि मिथिखानाय, जाय भिडिअखौ नायदों बिसोरो मिथिखानाय जे हेलेना नङा। बे भिडिअखौनो दिनै माने फेक एसेबां नोंसोर भाइरेल खालामखो? सासे नङै मानसिखौ मानो सान हर नोंसोरो उन्दुनो लोंनो ओंखाम जानाय खालामगोन, बिसोरनि फेमिलियाव सान्थि खालामगोन नोंसोरो? नोंसोर जुदि इसेबां अनोबा, हारिखौ सानोबा, नोंसोर मानो गावनि हारिखौनो फानगासिनो दङ? नोंसोरना मा एसेबो साननाय मेन्टेलिटि, साननो हानाय जेबो गोहो गैला नामा नोंसिनावहाय? नोंसोरो जोंखौ एसेबां गाज्रि गाज्रि रायदों, मा मा रायदों, बे खोथाया जोंनाव बेसेबां हरसे सानसे जोंखौ मेन्टेल, सोरबा जुदि स्ट्रं नङाबा सुइसाइड जानोबो हागौ। बेखौ सानदोंना नोंसोरो? फेमिलिनि खोथा सानदोंना? जुदि हेलेनानि खोथा सानदोंना? हेलेनाया दि बेसे मोजां मानसि, बेसे मोजां आर्टिस्ट, बेसे डिसिप्लिनाव बे खामानि मावगासिनो दं, थेवब्लाबो नोंसोरो मोनसे नंखाय भिडिअ, नङैखौनो, फेक भिडिअखौनो बेबायदि भाइरेल खालामनानै दिनै नोंसोर हेलेनाखौ थानो हायै, जेरावबो थानो हायै, सुख हायै खालामदोंना नोंसोरो? नोंसोरो जेबो गियान गैला नामा? जाय मानसिया भाइरेल भिडिअ जादों बिसोरखौ थांनानै हमना नोंसोरो, जाया जागासिनो दं बिसोरखौ हम, बिसोरखौ साजा हो। ओमफ्राय जाय मानसिया नङा बेखौ नोंसोर मानो बेबायदि बुंगासिनो? मानो बेबायदि बुंगासिनो? एकदम किसुमान कमेन्टआ माने लिमिटनि क्रस, बुंजाथावै क्रस। सोरबा इउटुबारफोरा होदों माने मा होनो नै आंना हेलेना दैमारि ससे भिडिअ, खुगा खाबथेनाय भिडिअखौ होदों, हेलेना दैमारि अबेबा एंगोला मिलायदों, हेलेना दैमारि होननानै भिडिअ होदों। सोरबाया वाट्सएप फेसबुकाव शेयार खालामदों, हेलेना दैमारिनि फुल भिडिअ नांगौ नामा? आंनाव हर, लिंक हर, आंनाव माबा इनबक्स खालाम हर, आं फुल भिडिअ हरगोन, फैसा हर। मा खोथा जाखो बे? नोंथांमोना मा मालाबा बर' सिनेमा इन्डास्ट्रियाव फिल्म नायफेराखै नामा? मोखां सिनाया नामा हेलेनानि मोखाङा माबायदि? आरो जाय सिख्लाया बेबायदि नंखाय खोथा भइसआव जोंखौ नाम लानानै बेबायदि बदनाम खालामदों, नङाथारा। आरो बिसोरथ' जेनेबा नंथारगौ होननानैबो बुङाखैमोन, डिसकास खालामदोंमोन। बिसोरखौ सोर स्प्रेड खालामदों जों मिथिया। नाथाय दा भइसनि थाखायनो, बे भइस रेकर्डनि थाखायनो जोंनि लाइफखौ डेमेज, अलरेडि डेमेज जाबायानो होनखाबाय। मानोना नोंथांमोनाथ' सोरबाया ट्रास्टखौबो खालामनाय नङा। प्रब्लेम गैया, सोर ट्रास्ट खालामो ट्रास्ट खालामा। बाट जाय सिख्लाया बेबायदि रेकर्ड खालामनानै शेयार खालामदों, बे सिख्लाखौ आङो गुरैनो खावलायो, जुदि बे नोंथाङा फैनानै जुदि नों गावनो फेस खालामनानै मा खार'नाव। फैनानै होफैनांगौ थाबैनो। आरो जुदि नों होफैनो हाया, जों लिगेलि थांनानै नोंखौ जुदि हमनांगौबा नोंखौ जों मालाबाबो माफ खालामा, खारन जों अलरेडि केस फाइल जाखाबाय। जोङो 2 मासनि गेजेरजोंबाबो, मास मोनसेनि गेजेरजोंबाबो, सप्ता खनसेनि गेजेरजोंबाबो नोंखौ जों एनि हाव नागिरगोन, खारन नोंनि थाखाय जों दिनै ओरैबायदि गाज्रि नाम मोनदों आरो जोंनि फेमिलि गासिबो बेकग्राउन्डआ बिराद गाज्रि नाम मोनदों। ओंखायनो नोंखौ जों एनि हाव हमगोन, जों थैनानैबाबो नोंखौ नागारा। आरो ओंखायनो नों जुदि हारसिंनो फैनानै दा जुदि नोङो क्लेरिफिकेसनखौ होफैयोबा एक्सकिउस, नोंखौ जोङो माफ खालामनो हागौ, बाखि जों माफ खालामा, जों जुदि लिगेलि थ्रुयै थांनानै नोंखौ मोनोब्ला। So आं बेखौनो बुङो, स्टप प्लिज, बेफोरबायदि रिउमार स्प्रेड खालामनायखौ स्टप खालाम आरो साननानै नाय। नंखाय खोथा मालायनि डिसकासाव उइदाउट एनि प्रुफ नोंसोरो जोंखौ बेबायदि भाइरेल दा खालाम, मिथिबाय? आरो नोंसोरो मा मालायनि भाइरेल भिडिअआव जे नोंसोर जि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरदों, अब्ला नोंसोरनि मेन्टेलिटियासो गाज्रिसिन। सोरबा भाइरेल जानायनिफ्राय नोंसोरनि मेन्टेलिटियासो गाज्रिसिन, नंगौ नामा? नोंसोरनि मेन्टेलिटिया मोजां? जुदि नोंसोरनि मेन्टेलिटिया मोजां मोनबा दिनै माने इसेबां गाज्रि गाज्रि कमेन्ट फैदोंमोन? नोंसोर जोंखौ बोरै बुजायनो? बेबायदिबा जोंखौ बोरै मोजां लामाजों लांनो नोंसोरो? जायनि थाखाय आं क्लियारिफिकेसन भिडिअ लाबो साबाबो, आं दिनै बिराद लाबोबाय आङो नोंथांमोननि थाखाय। दिनै जोङो फार्स्ट जानाय लोंनाय खुनु थिग गैया, थेवब्लाबो जों स्ट्रं जागोन। जों सैथो जेला जों सैथोनि लामाजों थांगोन आरो जों अरायबो देरहागोन होननानै जों सानो। आरो नोंथांमोनखौ प्लिज रिकुवेस्ट खालामो, बेबायदि मालायनि नंखाय बाथ्रा बा भिडिअ स्प्रेड खालामनायखौ प्लिज स्टप खालाम, खारन मानोना दिनै जोंनि जायगायाव जोंल' नङा, नोंसिनि मालाबा बिनानाव बिब' बिनानावफोरनिबो बेफोरबायदि नंखाय फेक ओंखारनो हागौ। स' बि केयारफुल। ओंखायनो आं रिकुवेस्ट खालामो लास्टावहाय, प्लिज स्टप रिमार खालामनाया। स' आं बांद्राय बुंला, दिनैनि आंनि भिडिअ बेसेनोसै। नोंथांमोना एसेयावनो दोनथ'बाय, बाय।